खुलुमबाय रिलाइम निउज 24 नि स्टुडिअ दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रिया बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं फ्ल'र टेस्टआव प्रमद बर'आ देरहाबाय। बिहुआ गोजौसिन गेजेर फरायसालिनि मोनसे आयदा जाबाय। MCLA मुनमुन ब्रह्मखौ इउपिपिएलआ केस होदों। उदालगुरि जिल्लायाव एबसुनि फरायसाफोरनि सांग्रांथि मेल। दानिया आबुं रादाब। 15 डिसेम्बराव समायखिरा लानानै बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ आस्था भट एबा फ्ल'र टेस्टआवबो देरहाबाय। गासै 23 भट मोननानै प्रमद बर'नि बिटिसिनि चिफ बिफाना थाफिनबाय। मख'नो गोनांदि दिनै प्रटेम स्पिकार खाथिराम बर'नि दैदेननायाव फ्ल'र टेस्टआव गिबियाव मोनसे दावराव-दावसि सोमजियो। BPF हान्जानिफ्राय दावराव खालामनायनि जाहोनाव फ्ल'र टेस्टनि हाबाफारिया 10 मिनिट थाथ'यो। उनाव आरो जागायफिनो। मोनसे समाव प्रटेम स्पिकार बिथाङा प्रमद बर'खौ 23 भट मोननानै देरहाबाय होननानै फोसावो। কোঅৰ্ডিনেশ্যন আমাৰ মাজত সদায় থাকিব আৰু আমি ৰাইজৰ কাম কৰিবলৈ আহিছোঁ। এই কাৰণে আমি যিখিনি আজি শপত গ্ৰহণ কৰিলে ইয়াৰ মাজত আমি তিনিটা দলৰ মাজত আলোচনা কৰিছোঁ। আমাৰ যিখিনি MCLA EM আজি আহিছে আৰু আমাৰ কাম কাজ আমি বৰদিনৰ পিছতে আৰম্ভ কৰিম। मख'नो गोनांदि BPFनि आफादगिरि बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारिया दिनै फ्ल'र टेस्टखौ खान्थि बायदियै जायाखै होननानै बुङो। बिथाङा गोजौ बिजिरसालियाव बिजिरनाय नागिरनानै जुजिगोन होननानै बुङो। অনারেবল হাইকোর্টে যিখিনি নির্দেশ দিছিলে হাউসটো চলাবৰ কাৰণে হাউস চলালে প্ৰথমতে ভুল কৰিছে। এলফাবেটিকেল ল'ব লাগিছিল, সেইটো কৰা নাই। স্পিকাৰে চিফ আৰু ডেপুটি চিফ আৰু EM হিচাপে অৰ্থনীতি আপোনালোকেতো শুনিছে নিশ্চয়। EM এনেকুৱা কোৱা বুলি এইটো কি হ'ল? এইটো আজি কোনো মানে আইনগতভাৱে বা অনাৰেবল গুৱাহাটী হাইকোৰ্টে যি নিৰ্দেশ দিছিলে সেইমতে হোৱা নাই। সেইকাৰণে আমি আকৌ লিগেল ছাইডত আমি যাবলৈ বাধ্য হ'ম। লিগেল ছাইডত যাম, আমি যাবই। চৰকাৰ আমি বনাওঁৱেই। কেনেকৈ বনাব? এইবিলাকক সুধি নকৰিবি, এইবিলাক সুধিব নালাগে। প্ৰথমতে চৰকাৰ আমি বনাব পাৰোঁ। কিমান দিনৰ ভিতৰত? এইটো হাইকোৰ্টে কি কয়, এতিয়া জাষ্টিছে কি কয়, আমি হাইকোৰ্টত যাম। থেংক ইউ। নাই হাউচটো কমপ্লিট হোৱা নাই। এই এজেণ্ডাটো কমপ্লিট নকৰাকৈ গ'ল। কি কৰিছিলে? নাই এইটো হোৱাই নাই। স্পিকাৰে প্ৰথমতে ভুল কৰিছে। আপোনালোকে চাওক, আহিছে, আমি চবে অনাৰ দিছে, থিয় হৈ পেলাই আমাক বহিব দিলে আৰু আমি বহি থকা সময়তে জনগণক বজাই দিলে, আকৌ উঠিব লগা হ'ল। স্পিকাৰেতো এইবিলাক কৰিব নালাগিছিল। অহাৰ লগে লগে আমি চবেই যিহেতু থিয় দিছে, সেই সময়তে জনগণক বজাব লাগিছিল। আমাক আকৌ বহিব দিছে। সি নিজেও বহিছে, স্পিকাৰে সি নিজেও বহিছে। তেতিয়া জনগণো লগাই দিলে, আকৌ আমি উঠিম। थैंक यू। आसाम हायर सेकेन्डारि स्टुडेन्ट काउन्सिलाव बिहुखौ मोनसे आयदा महरै थिसनबाय। बे आयदाखौ गोदान जोलैनो बिहुनि सोमोन्दै गुवारै मिथिहोनो थाखाय गोजौसिन फरायसालिनि बिजाबाव सेथि बोसोर थाखोनि थाखाय अखमर बिहु उत्सव बिमुंजों बिजाबखौ बेखेवो। बे गोदान बिजाबखौ बुधबारखालि आसाम हायर सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि मावख'आव सोलोंथाइ काउन्सिलनि गाहाय डक्टर रमेश चन्द्र चुटियानि दैदेननायाव डक्टर हेमन्त कुमार बरुवानि आखाइजों बेखेवनाय जायो। बे गोदान बिजाबखौ फैगौ गोदान सोलोंथाइ बोसोरनिफ्राय जौसिन फरायसालिनि सेथि बोसोर थाखोनि फरायसाफोरा इलेक्टिभ आयदा महरै लानो हागोन। 1 नं पर्बतजरा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि मुनमुन ब्रह्म बिथांनि हेंथायै मैया क'क्राझार पुलिस स्टेशनाव इउपिपिएल दोलोआ केस होयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुनमुन ब्रह्मआ सरकारि साख्रि दंमोन आरो बिथाङा बिसायख'थि गेलेनाय समाव साख्रिखौ सिखोमादोंमोन। बेनिखायनो रिप्रेजेन्टेशन अफ पिपल एक्ट 1951 खौ सिफायदों होननानै मिथिनो मोनो। इउपिपिएल दोलोआ थाबैनो पर्बतजरा बियाबनि BPF दोलोनि बिजाथि मुनमुन ब्रह्मखौ डिसक्वालिफाइड खालामनानै गोदान फिन बिसायख'थि खुंनो थाखाय दाबि खालामो। गुबुन फारसेथिं बिथां मुनमुन ब्रह्मआ दिनै बिटिसिआव जानाय फ्ल'र टेस्टआव बाहागो लानायजों लोगोसे MCLAनि समायखिरा लायो। उदालगुरि जिल्लायाव एबसुनि बानजायनायाव
आरो फेरगाव दखरा एबसुनि हेफाजाबाव फेरगाव के बरुवा गार्लस हाई स्कुलाव मोनसे सोलोंथाइ सांग्रांथि मेल बाहागो लानानै मैया मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि कास्त बसुमतारी बिथाङा बुंदों दि एबसुआ अरायसम गुन गोनां फरायसा सोरजिनायाव गोसो होगोन होननानै आरो मेट्रिक आनजादखौ उथ्रिनानै बिगियान फरायनानै नीट IIT बायदियाव जायगा आवग्रिनांगोन लोगोसे IPS IES अफिसार जानांगोन होननानै बिबुंथि लाखिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।